गिबियावनो नायग्रो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोनाथ' गासिबो सरकारि फायखानानि थाखायथ' एप्लाइखौथ' खालामदोंमोन जानांगौ, नाथायबा नोंथाङा दायो मिथियाखै जानांगौ आरो नोंथाङा बे सरकारि फायखानाखौ मोनगोन ना मोना, नोंनि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैगोन ना फैयाखै, बेखौ नोंथांमोना माबोरै अनलाइन चेक खालामना नायनो हायो, आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दै। नोंथांमोनाथ' गासिबो बे सरकारि फायखानानि थाखाय अनलाइन एप्लाइखौथ' खालामना लाजोबखादों जानांगौ आं मिथिनायाव। दा बिनिफ्राय जुदि नोंथाङा एप्लाइ खालामना लादोंबा दायो नोंथाङा मोनगोन ना मोना बेसो बाथ्राया ओंखारना फैयो नालाय। दा बिनिखायनो नोंथाङा बे सरकारि फायखानाखौ मोनगोन ना मोना एबा मोननो थांगोन ना थाङाखै बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय अनलाइन चेक खालामनानै नायनो हायो। बेनिफिसियेल लिस्टआव नोंनि नाम थाबानो नोंथाङा बे सरकारि फायखानाखौ मोनखासिगोन आरो। दा बिनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरनो सानदों। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्क्रिनफोरनि भिडिअ मोनबाय थानो लुबैबा नोंथांमोना बे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय। मानो होनोबा नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रामबो स्क्रिनफोरनि भिडिअखौ मोनबाय थानो हागोन दै। नोंथांमोना गिबियावनो बेनिफिसियेल लिस्टखौ नायनो थाखाय स्वच्छ भारत मिशन ग्रामीण बेनि अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन। आं बेनि अफिसियेल वेबसाइट लिंकखौ नोंथांमोननो भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। दा बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैबानो जाबाय। दा बे गाहायाव फैयोबा नोंथांमोना नैबे अपसन मोनसे नुनो मोन्दों जानांगौ, डेशबर्ड। दा बे डेशबर्डआव नोंथांमोना थुना होनो नांगोन दै। दा बे डेशबर्डआव फैनानैथ' नोंथांमोना दायो चेक खालामना नायफैनांगोन नोङो बे सरकारि फायखानाखौ मोननो थांगोन ना थाङाखै। दा बिनिफ्राय गाहायाव नोंथांमोना नैबे नुदों जानांगौ नै भिलेज प्रग्रेस रिपर्ट होननाय। दा बेवहाय नोंथांमोना थुना होनो नांगोन दै, नोंनि नामा फैगोन ना फैयाखै बेखौ नायनो थाखाय। आं दायो बेहाय थुनानै होबाय। दा बेवहाय नोंथांमोना थुना होनाय लोगो लोगो गिबियावनो माखौ सेलेक्ट खालामनांगोननो, नोंथांनि स्टेट। नोंथांमोनाथ' नुदों जानांगौनो सेलेक्ट स्टेटखौ। दा बेवहाय सेलेक्टआव आं दायो थुबाय। दा जोंहा रायजोआ मा आसाम नालाय, दा बेनिखायनो आं दायो बेहाय आसामाव थुबाय। दा बिनिफ्राय आसामाव थुना होनायनि उनाव दसे उनाव नोंथांमोना आरोबाव मोनसे चेक खालामनांगोन, बेनो जाहैबाय नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा। उदालगुरि, क'क्राझार, चिरां, बाक्सा, सनितपुर, बिश्वनाथ, नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा, कार्बि आलं नामा, जायखिजाया नोंथाङा बेहाय गावनि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ सेलेक्ट खालामना होबानो जाबाय। जेरै आं बेहाय एग्जाम्पल महरै उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय। दा बिनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबावनांगोन, बेनो जाहैबाय नोंथांनि ब्लकआ मा। दा नोंथांमोननि ब्लकआ मा बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखागोनखा। एग्जाम्पल महरै नोंथांमोना नुदों जानांगौ, डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो बेवहाय गासिबो ब्लकनि नामफोरा बेहाय ओंखारगोन। दा बेवहाय नोंथाङा बबे नोंनि बे ब्लकनि नामा बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय। दा बिनिफ्राय ब्लकनि नामखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबावनांगोन, बेनो जाहैबाय ग्राम पन्सायत। ग्राम पन्सायत माने जोंनाथ' ग्राम पन्सायत थाया, जोंनाथ' BCDCसो थायो नालाय। दा बेवहाय नोंथांमोननि BCDCआ मा बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। एग्जाम्पल महरै आं जेरै नैबेहाय दायो थुनानै होबाय दे। एग्जाम्पल महरैसो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों। दा बिनिफ्राय आं बे BCDC अफिसखौ सेलेक्ट खालामबाय। दा बे BCDCखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोननि बे BCDCनि सिङाव नोंनि गामिनि नामा मा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। जेरै बेहाय गोबांथार जोंहा गामिफोर दङ। एग्जाम्पल महरै जेरै आंनि बे फार्स्टनिखौनो आं गामिखौ बेहाय सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय। दा बिनिफ्राय आं गामिखौथ' सेलेक्ट खालामबाय। दा गामिखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनावनो नोंथांमोना दायो नुबाय जानांगौ नैबे साबमिट अपसनाव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि गामियाव नोंनि खैजन मानसिया माने बे सरकारि फायखानाखौ मोननो थांगासिनो दङ, नोंनि नामा गैगोन ना गैया बेखौ नोंथांमोना दायो नुजोबनो हासिगोन। दायो आं बेहाय साबमिटआव थुनानै होबाय दे। बे साबमिटआव थुना होनाय लोगो लोगो एसे सम लागोन। एसे सम लाखायो माने जोंहा बे सार्भाराबो एसे डाउन जायो नालाय। नै जोंहा रायलायगौमानिनो ओंखारबोबाय जोंहा नै। दा बिनिफ्राय नोंथांमोना बेबायदि नुजोब्बाय जानांगौ। बिनिफ्राय नोंथांनि नामा गैगोन ना गैया बेखौ नायनो थाखाय एबा नोंथांमोननि गामियाव सोर सोर मानसिफ्रा सरकारि फायखानाखौ मोननो थांगासिनो दङ बेखौ मिथिनो थाखाय गाहायाव फैनांगोन दै नोंथांमोना। गाहायाव फैदो। गाहायाव फैनायनि उनाव जोंहा दायो मा पेज सोलिगासिनो दङ, फेज 2 सोलिगासिनो दङ दै, मिथिना लाबानो जाबाय। फेज 2 जोंहा दायो बे सरकारि फायखानानि थाखाय फेज 2 सोलिगासिनो दङ। फेज 1आ जोंहा जानानै थांखांबाय। दायो जोंहा फेज 2 नालाय। दा बिनिफ्राय सानैल' मानसिया नैबे गामियाव मोननो थांगासिनो दङ। जानो हागौ नोंथांमोननि गामियाव खैजोनबाफोर मानसिफ्रा मोननो हागौ, नाथायबा आं जाय मानसिनिखौ माने जाय गामिनिखौ आं दा बेहाय सेलेक्ट खालामदों बे एग्जाम्पल महरैसो खोन्थाहरनाय नालाय। दा बिथांमोननि गामियाव मात्र' सानैल' मानसिया दायो सायख'जादों बे फेज 2नि थाखाय। दा आं बेहाय 2आव थुना होनोसै दै। बेहाय नोंथांमोननिया सोरनाबा बारा थागोन, नोंथांमोननि गामियाव गोबां मानसिफ्रानो मोननोबो हागौ, जेबो सिन्था खालामनाङा नोंथांमोना। दा बेहाय आं 2आव थुना होबाय। नामफोरखौबो नोंथांमोना दायो नुनो हाबाय नै। दा बेहाय सोर मानसिया मोननो थांगासिनो दङ बिथांनि नामखौ नोंथांमोना दायो चेक खालामनो हाबाय। दा बेबादिनो नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय। जोबोद गोरलैथार। जुदि नोंथाङा बेबादि नायफैयोबा नोंथाङा एप्लाइ खालामना दोन्दोंमोनलाय मा जानो, नोङो
नोंनि नामखौ बेहाय नुवाबा नोङो चान्सखौ लाना आरो जेनेबा नोंथाङा सरकारि फायखानाखौ मोनसिगोन बेबायदि नोंथाङा साननो नाङा। जुदि नोंथांनि नामा बेहाय फैबाय, बे बेनिफिसियेल लिस्टआव फैबाय, अब्लासो नोंथाङा सानना लाबानो जाबाय नोङो बे सरकारि फायखानानि थाखाय जा एप्लाइ खालामदोंमोन दायो नोंथाङा मोननो थांगासिनो दं होननानै। दा बेवहाय नाम फैनाय लोगो लोगो बे 100% जाखाबाय आरो नोंथाङा बे सरकारि फायखानानि थाखाय मोनखासिगोन होननानै। दायो आं आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना गासिबो बेबादिनो चेक खालामना नायफैगोन होननानै नोंथाङा बे सरकारि फायखानाखौ मोननो थांगोन ना थाङाखै बेखौ। दाथ' जोंहा सरकारि बे न'खौबो फैसाखौ सोजोब्बायानोसै, लासै लासैनो जोंहा बे सरकारि फायखानानि फैसाखौबो सोनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना दायो नायना लाखाबा मोजां जागोन। नोंनि नामा बेहाय थायोबा नोंथाङा मोनखागोन आरो सरकारि फायखानानि थाखाय। दा बेखिनियानोमोन, नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामलायबानो जाबाय। माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना बे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय। गोजोन्थों।